हेलो वेलकाम बैक टू माय चैनल जों दिनै मा होनो कभार डान्स खालामनो थाखाय रेडि जादों थांगासिनो दं जों मोनसे लकेसनाव आखिथिगोन आं लोगो लाहानाव लोगोखौ नेफायदों नै दायो जों ओइलाय लोगोआ जि मोजां थियारि जादों लाजिदों नों दा उनाव नायबानो जाबाय देलायखांबा फै लोगोफोर जों दायो थांसैनो स्कुटियाव गाखोबाय जि सान्दुं गोसा आयु नायना मारै खालामनो हागोनथाय कभार डान्स खालामनो नागिरदों आरोना होमबा जों थांबाय थानोसै दे डाइरेक्ट लकेसनाव लोगो मोनगोन लोगोफोर Thanda no जायगाया नै जाहा बिथांनि चेनेलावसो सोगोन आं लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै होगोन दे साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय हाय होन मालिकानो इउटुबार मालिकानो हाय होनाबालाय ना नै जा मावजि लोगोआ मावजि लोगोसो आंनि बियो रेडि जाबायानो जों नै दायो मोसानोसै नै लकेसना नायना ला लोगोफोर मावजिया जाहा Ready? Rồi. Observe la mía. Dame. Dia udah tak ada. Pasti mana? Hi. Hello. Lawan apa nih? Jaha mauzia foto capture Au này hazik này. Wow. Wow. Sanjung kerjaan sih foto. Hazik này nama sang buria yo. Yo tuh ke foto capture naik deh rode. Deh. Ready. Hai xin đừng. Kira. Jaha syutingnya aja bay dayo cover dance जों थांसै Syuting जोबखांना दासो फैदों नै बेयो जाबाय लाल पानि धाबा जानोलाय गोथाव बाट दामा बिराद गोसा लायो बेयाव प्लेटसे सानैयाव 40 रुपिस लायो ओमफ्राय कफिखौ कापाव 25 लायो दां सिनारियालाय मोजां बाट प्राइसआ गोसाथार गोरिब जागोनलै जाबा नायदो मोजां सिनारिफ्रा
ले जोंहा YouTube अनारा स्कुटि सालायगासिनो हा जाना लानोसै जों